माखासे साननिफ्रायनो गामि गामि मोनसे दतमा परिबर्तन जात्रा खालामगासिनो दं। दा बेनि सायाव नोंथाङा रायजो राजाफ्रा माबायदि अनसायनाय मोनदों होनना सानो? दतमा सोलायनायनि हान्जा सुरनाय हाबाफारिखौ जोङो 23 मार्चनिफ्राय लानाय जादोंमोन। 23 मार्चनिफ्राय थाबायै थाबायै जों दासिमाव जोङो नैबे आफ्लागावनि बेलगुरि गामियाव सफैबाय। जों दा ओंखाम जानायनि बेयाव बेबस्था खालामदों। 87 किल'मिटार जोङो अलरेडि कभार खालामबाय। जोंनि वार्कारफ्रा जोबोद माने खस्थ' खालामदों। सा 100 पारमानेन्टलि थाबायग्रा जोंहा भलान्टियार्सफोर दङ जोंनि UPPL हान्जानि। फैयै फैयै फैनानै गाबोन बियो जोबगोन। जोङो उत्तर दतमानिफ्राय थुलुंगाफुरिसिम जोङो थाबायलांगोन। जोङो रायजो राजानि जोबोद माने आशिरबाद मोननो हादों। रायजो राजाफ्रा जोंखौ जोबोद मदद होदों। गामि गामि बिदि ओंखाम संनानै जाहोदों, बिथांमोना बरायदों, आर'नाइ गानहोदों, जेरावबो बिथांमोना जों दै लोंहोदों, माने जोंनो थानो जायगा होदों। गामि गामिनो जों थादों। दिनैबो जोङो दतमानि मोनसे गामियाव थागोन, हर थागोन। गथिखे जोङो जोबोद अनसायनाय मोनदों। ओरैहाय आथिंफ्रा थिफुजोब्बाय, आसुगुरफ्रा माने साजोब्बाय, गासिबो आथिं साजोब्बाय। नाथाय जोङो जोंनि गोसोआ जोबोद गोरा, जोंनि वार्कारफोरनि गोसोआ जोबोद गोरा जानानै दं, थुलुंगाखांनानै दङ। गथिखे आङो जोंनि कर्मिफोरनिसिम जोबोद जोबोद गोसो गोजोननाय जासिहरबाय। बिथांमोना जे दिनै जोंनि बे दतमा परिबर्तन जात्रायाव बाहागो लानानै 87 किल'मिटार दासिम थाबायबाय आरो 100 किल'मिटार जानो दिनैनो जों 100 किल'मिटारा जाहैसिगोन बायदि मोनदों। जों दिनैहाय 10-12 किल'मिटार बेलासियाव आरो थाबायबावो, बेजों फ्राय 100 किल'मिटारा दिनैनो कभार जासिगोन। गाबोननि थाबायनाया बियो 100 किल'मिटारनि गोजौआव बियो जाहैसिगोन आरोखि। सार, जोङो नुनो मोनदों जे दतमा बिबाव गुबुन गुबुन दोलोआबो बिजाथि फसंनायखौ नुनो मोनदों। UPPL दोलो हिसाबै बबे मोनसे दोलोजोंहाय फेक्टर जागोनखौ नुदों? फेक्टराथ' बयबो दोलोआनो फेक्टर, बयबो देरहानो होननानैसो गेलेयो, रावबो जेननो होननानै गेलेया। गथिखे आं सानो मोनफ्रोमबो हान्जायानो फेक्टर। बेयावहाय दतमाल' नङा, जेसेबां बियाबाव जेसेबां केन्डिडेटफोर होदों बिथांमोनखौ आङो ससनमानेरै बिथांमोनखौहाय माने हामलायनाय जासिहरदों। गासिबो केन्डिडेटआ जाहाथे मोजाङै मोजां गेलेनो हाथों, जों मोनसे गोजोन थासारियाव आरो अनलायनायनि बिदा फंबायनि सानलायनायजों जोङो जाहाथे बिसायख'थिखौ गेलेनो हाथों, बेखौसो आं खावलायहरदों। बयबो नाजानांगौ, आंबो नाजागासिनो दं। गामि गामि थांदों, थाबायदों, रायजोखौ खुलुमदों, रायजोनि गोसो जै खालामनो सेस्था खालामदों, रायजोखौ सिबिनो नाजादों। गथिखे सोरबा फेक्टर नङा होननानै आं बुङा। मोनफ्रोमबो हान्जायानो, कंग्रेस जा, बिजेपि जा, सोरबा जय भारत जा, BPF जा, UPPL जा, बयबो फेक्टर। आरो बिसायख'थिखौ नों बुंनो हाया रावबो फेक्टर नङा होनना। रायजोआ सोरनो भट होगोन बेखौ रावबो मिथिया, रायजोआसो राजा, रायजोआ जायनो भट होगोन बेनो देरहागोन। सार, दतमाजों लोगोसे 15था समस्थियावहाय UPPL दोलो हिसाबै बेसेबांसिम? 19, जोंना सारा आसामाव 19, 15 नङा 19 होदों जोङो। मोनफ्रोमबो 19 समस्थियावनो जों देरहानो नाजादों। बयबो खस्थ' खालामगासिनो दं, जोंनि कर्मिफ्रा मावगासिनो दङ। बिसायख'थिनि जे फिथाइ बेखौ 4 मेयाव होनाय जागोन। 4 मेयावसो मिथिगोन जे रायजोआ सोरखौ अनदों, सोरनो आशिरबाद होदों। गथिखे दिनैनो बुंनाया बियो आंनि थाखाय बे थिग जानाय नङा। आं बेखौल' बुंदों जे साफ्रोमबो पार्टिनि साफ्रोमबो केन्डिडेटफोरखौहाय आं गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरदों। बयबो मोजाङै मावथों, बयबो गोसो होनानै दावराव दावसि गैयालासे बिदा फंबाय अनलायनाय बायदियै जोङो रायजोनि जोङो गोसोखौ जै खालामनो नाजालायथों, आं बेखौल' खावलायहरदों।